खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामनि हाफ्लंआव जानाय दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव 3 सुबुंनि जिउ खहा, गोबां जोखोम। बे जाब्रबथाया सनिबारखालि निउ हाफ्लं स्टेशननि साखाथियाव जादों। जेब्ला हाफ्लं सप्तायारि बाजारनिफ्राय फैफिननाय फानग्राफोरखौ लानानै थांनाय गंसे भेना कन्ट्रल खोमानानै हाखराव गोग्लैना मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय सोमजिहोयो। बे जाब्रबथायाव खमैबो 3 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय गासैबो सुबुंखौ हाफ्लं सिभिल हस्पिटालाव लांनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ आसाम सरकारा 10 मार्चखालि 40 लाख अरुणोदय मोनग्रा आइजोफोरनो 9,000 रां दैथायहरगोन। आसाम सरकारा 10 मार्चखालि डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार (DBT) नि गेजेरजों अरुणोदय बिथांखिनि सिङाव 40 लाख मुलाम्फा मोनग्रा नखरफोरनिसिम 9,000 रां ट्रेन्सफार खालामगोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया रबिबारखालि फोसावबाय। बिथांनि जन आशीर्वाद जात्रानि 7थि सानाव ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनाय समाव बे बाथ्राखौ फोसावनाय जायो। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला बे राङारि अनसुंथाइखौ गासै रायजोआवनो जायगानि थाखोआव खुंनाय जर'खा जथुम्मानि गेजेरजों मुलाम्फा मोनगिरिफोरनो रानना होनाय जागोन। 10 मार्चखालि फुंनि 10:30 रिंगायाव 40 लाख अरुणोदय नखरफोरा 9,000 रां मोनगोन। आसामनि मोनफ्रोमबो पन्चायतआव मेल मिटिं खुंनाय जागोन, जेराव कार्बि आंलं, डिमा हासाव आरो बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोलनि गावखुंथायारि जिल्ला गौथुम ओनसोलफोर दं, गिबि मन्थ्रि शर्माया बुंदों। बिथाङा मुलाम्फा मोनग्राफोरखौ हेफाजाब मोननो थाखाय थिखानाय जायगाफोराव जथुमफोराव बाहागो लानो खावलायो। बे स्किमनि सिङाव राननो गोनां गासै बिबाङा 7,360 कौटिसो जागोन, जाय बेखौ हादोरसानि मोनसे देरसिन राङारि हेफाजाब होनाय मावथांखि जागोन। गिबि मन्थ्रिया बेखौबो बुङो दि राननायनि थाखाय मोनफ्रोमबो पन्चायत, मिउनिसिपाल वार्ड आरो गावखुंथायारि गौथुम ओनसोलाव जथुम्माफोर खुंनाय जागोन। फारसेथिं मिरु हाबाफारिखौ गुवाहाटीनि खानापारायाव जानाय ज्योति बिष्णु कला मिरुआव खुंनाय जागोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ बिपिएफआ उदालगुरियाव दिसपुर सल' जात्रा खुंदों। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (बिपिएफआ) सनिबारखालि बड' बेल्टनि मोनबा जिल्लानि गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव गोजोन, खौसेथि, जौगानाय आरो जौगाथायनि आयदाफोरखौ नोजोर होनानै उदालगुरियाव दिसपुर सल' दावबायनाय हाबाफारि खुंफुङो। 25 फेब्रुआरिनिफ्राय जागायनाय बे दावबायनाया दोलोनि गुदि थाखोनि नेटवार्कखौ गोख्रों खालामनाय आरो बिसायख'थिनि सिगां मदद बुथुमनायनि थांखिजों गुबुन गुबुन बियाबफोराव खुंफुंजागासिनो दं। गोबां अनजिमानि दोलोनि दैदेनगिरि, मावथि आरो मददगिरिफोरा बाहागो लादोंमोन आरो ओनसोलाव दोलोनि बिथांखौ गोख्रों खालामनो थाखाय गावसोरनि रादायखौ फिन खेबसे फोरमायदोंमोन। सामलायगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे मेलाव सा 10,000 सो सुबुंफोरा बाहागो लादों। गुबुन दोलोनि गोबां दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफायो, जेराव भारतीय जनता दलोनि बारग' उदालगुरि जिल्ला आफादगिरि सुनिल बसुमतारी, बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि अएसडि राजु दकाल आरो एनडिएफबिनि बारग' दैदेनगिरि आरो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल (इउपिपिएल)नि सिडब्लिउसि सोद्रोमा धीरेन बर'। दोलोनि दैदेनगिरिफोरा बुङो दि बे दावबायनायनि थांखिया आयेन आफादनि बिसायख'थिनि सिगां केडारफोरखौ गोख्रों खालामनाय आरो बिपिएफनि आफादारि बिथाखौ बांहोनाय। जथुम्माखौ थांखिनानै बिपिएफनि आफादगिरि आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो दि दोलोआ एनडिए गोरोबलायनायनि बाहागो महरै बिटिआरआ गासै 15 बिधानसभा मासिफोरखौ देरहानो थाखाय नांथाबना दं। इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'नि सायाव नोजोर होनानै बिथाङा अजद दैखांदों दि इउपिपिएल सुप्रिमआ गावजों गाव गोसो गुदुं आरो गुदि थाखोनि दैदेनगिरिफोरनि फारसे जेबो गोसो होआ। जों खौसेथियै खामानि मावगोन आरो ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय बयखौबो लोगोआव लागोन होननानै बिथाङा बुङो। मख'नो गोनांदि मोनब्रै बिधानसभा मासिफोर भेरगाव, टंला, उदालगुरि आरो माजबाटनि गेजेराव बिपिएफआ बिसायख'थि सिगां गोरोबथा महरै टंला मासिखौ गावनि लोगो बिजेपि दोलोनि आखायाव हगारनायनि बांसिन जाथावना दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ नागालेण्डआव गोमाना थानाय आसामनि फोरोंगिरिखौ 7 साननि उनाव दैमायाव थैनाय मोननाय जादों।
बे दाननि जागायजेननायाव नागालेन्डआव गावनि खामानि थिलियाव फैफिननाय समाव गोमाना थानाय आसामनि सासे फोरोंगिरिनि गोथै सह'खौ रबिबारखालि सप्तासेनि उनाव दैमानिफ्राय बोखांनो हायो, जायनि जाहोनाव बिथांनि थैनायनि थासारिखौ लानानै सोंथि सिखांदों। जिउ गोमानाय सुबुंखौ आसामनि जरहाट जिल्लानि तिताबरनि थागिबि अभिजित शइकिया होननानै सिनायथिनाय जादों। बिथाङा बावैसो नागालेन्डनि उषा ओनसोलाव थानाय जवाहर नवोदय बिद्यालय (JNB) आव फोरोंगिरि महरै खामानि मावदोंमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला शइकियाया माखासे साननिफ्रायनो सुथि लानानै दंमोन आरो बे दाननि गिबियावनो डिउटियाव फैफिनगोन होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन, नाथाय बियो न'निफ्राय ओंखारनाय लोगो लोगो गोमाना थादों। बिथांनि गोमानायनि उनाव फरायसालिनि बिबानगिरिफोरा उषा सिटुखंनि पुलिस थानायाव मोनसे फोरमायथि रिपर्ट (FIR) थिसनदों। नागिरनायनि नाजानायनि उनावबो पुलिसआ गिबियावनो बिखौ नागिरना दिहुननो हायाखै। खौरां मोन्नाय बादिब्ला 7 साननि उनाव ना हमग्राफोरा फरायसालिनिफ्राय 25 किल'मिटारसो गोजानाव थानाय मोनसे दैमायाव गलिनाय गोजावनाय गोथै सह'खौ नुनो मोनो। ना हमग्राफोरा थाबैनो पुलिसनो खौरां हरो। पुलिसआ जाथाय जायगायाव थांनानै गोथै सह'खौ बोखांनो हायो। गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों आरो नखरनि सोद्रोमाफोरनोबो खौरां होदों। मावख'आरिफोरा बुंदों दि फरेनसिक रिपर्ट मोन्नायनि उनावसो थैनायनि गुबै जाहोनखौ थि खालामनाय जागोन। बिबानगिरिफोरा जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों, जायनि जाहोनाव शइकियानि जिउआ गोमादों। नखरनि सोद्रोमाफोर आरो जायगानि थागिबिफोरा फोरोंगिरिनि सोमोनांथाव थैनायनि गुबै बाथ्राखौ मिथिनो थाखाय थार आरो गोख्रों नायबिजिरनायखौ दाबि खालामदों। गुबुन मोनसे खौरांआव दङ, आसामाव 4 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ चकलेटजों फुस्लायनानै जिनाहारि खालामदों। आसामनि काछार जिल्लायाव 4 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ लांखारनाय आरो जिनाहारि खालामनायनि दायाव सासे 26 बोसोर बैसोनि सुबुंखौ हमनाय जादों। भुगिनांनाय नखरनि सोद्रोमाफोरा होनाय FIR नि बादिब्ला बे अजद होनाय जाथाया 4 मार्चखालि जादों। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला नखरनि सोद्रोमाफोरजों सिनायजानाय दायनिगिरिया मोनाबिलि 5 रिंगासोआव बिसोरनि न'आव हाबदों। हिन्जावसाया हारसिंनो गेलेगासिनो दंमोन। बे समावनो बियो गंसे गलानिफ्राय चकलेट बायनायनि खोथा होनानै फुस्लायनानै गावनि न'सिम लानानै थाङो। उनाव मोनाबिलिनि 7 रिंगासोआव साहा बागाननि साखाथियाव मोनो। पुलिसआ आथोनारि दायनिफ्राय गथ'साफोरनि रैखाथि पक्स' आयेन आरो भारतीय न्याय संहिता (BNS) नि दफानि सिङाव केस रेजिस्टार खालामदों। सासे पुलिस अफिसारआ फोरमायनाय बादिब्ला नागिरनायनि अपारेसन जागायनानै दायनिगिरिखौ हमनो हादों। बिथाङा बुङो दि गथ'नि स्टेटमेन्टखौ रेकर्ड खालामनाय जादों आरो बेनि मेडिकेल आनजादखौ खालामथारनांगौ जादों। गुबुन मोनसे खौरांआव दङ, LPGनि बेसेना बांबाय। सोनाब एसियानि खैफोदनि गेजेराव नखरारि सिलिन्डारनि बेसेना 60 रांसिम बांदों। फालांगियारि LPGनि बेसेना 114.5 रां बांदों। सोदांनायनि उनाव गोदान दिल्लीयाव 14.2 किल'ग्राम नखरारि LPG सिलिन्डारनि बेसेना दा 913 रां जाबाय। नाथाय मावख'गिरिफोरा रोखा खालामना होयो दि पेट्रल आरो डिजेलनि खुस्रा बेसेनाव जेबो सोलायनाय जानाय नङा, मानोना थाव फानग्रा कम्पानिफोरनाव मुलुगनाङै क्रुड थावनि बेसेन बांनायखौ सोबख'नो थाखाय थोजासे खाबु दं। एप्रिल 2025 नि उनाव बेयो गिबि बारायनाय, जेब्ला नखरारि LPGनि बेसेनखौ जोबथा समाव 50 रां बांहोनाय जादोंमोन। फारसेथिं हटेल आरो रेस्टुरेन्टफोराव गुवारै बाहायजानाय 19 किल'ग्राम फालांगियारि LPG सिलिन्डारनि बेसेनखौ 1883 रां खालामनाय जादों। फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ सरासनस्रायै दानफ्रोमबो हादोरनाङारि थावनि बेसेननि सायाव बिथा खालामनानै नायफामनाय जायो। थांनाय 1 मार्चखालि बे बेसेना 28 रां बारायदोंमोन आरो थांनाय दानथामाव गासै 302.5 रांसिम बारायदों, जाय 2025 मायथाइनि दिसेम्बर दानाव 1580.5 रांमोन। गाहाय मन्थ्रि उज्ज्वला बिथांखिनि सिङाव मोन्नाय मुलाम्फा मोनग्राफोरा जाय सिलिन्डाराव थोंजोङै 300 रांनि साब्सिडी मोनो, बिसोर दा मोनफ्रोमबो सिलिन्डाराव 613 रां होगोन। जोबथा खौरांआव दङ, NF रेलवेनि RPFआ दायनिगिरिफोर हमदों। सप्ता मोनसेनि अपारेसनाव होबथानाय मुवा बेसादफोर बोखांनो हादों। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवे (NF) रेलवेनि रेलवे प्रटेक्शन फर्स (RPFआ दावबायारिफोरनि रैखाथिखौ थि खालामनाय आरो रेल सम्पथिफोरखौ रैखाथि होनो थाखाय गोख्रों रादाय होनायखौ दिन्थिनानै 28 फेब्रुआरिनिफ्राय 4 मार्चसिम गोबां जाफुंसार अपारेसन खालामदों।
2 मार्चखालि हजलाव थानाय आरपिएफनि मावथिफोरा धालफुकुन आरो लंका खोन्दोनि गेजेराव 13176 नं रेलगारियाव अन्थाइ बुनायजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हमनो हायो, जायनि जाहोनाव खिरखिनि ग्लासआ खहा जायो, नाथाय रावबो दावबायारिया जोखोम जायाखै। बेबादिनो 4 मार्चखालि कामाख्यायाव आरपिएफनि मावथिफोरा सरायघाट दालां बारनानै 15945 नं रेलगारियाव अन्थाइ बुनायनि दायाव गुबुन सासे सुबुंखौ खायो, जायनि जाहोनाव सासे दावबायारिया जोखोम जायो। मोन्नैबो जाथायफोराव रेलवे एक्टनि सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव टि केसफोरखौ रेजिस्टार खालामनाय जादों। 2 मार्चखालि निउ आलिपुरदुवाराव आरपिएफ आरो जिआरपि जवानफोरा ट्रेन नं 01666 डिएन निफ्राय 25.45 लाख रांसो बेसेननि 50.900 किल'ग्राम दाबि खालामजायै जौ बोखांनो हादों। बेनि अनगायैबो 1 मार्चनिफ्राय 4 मार्चनि गेजेराव गुवाहाटी, रङिया, काटिहार, किशनगंज आरो बरसइजों लोगोसे गुबुन गुबुन स्टेशनफोराव गोबां दाबि खालामजायै जौ बोखांनो हादों आरो जब्द खालामनाय मुवाफोरखौ आरोबाव आयेनारि राहा लानो थाखाय सोमोन्दो गोनां आबखारि बिबानफोरनो गथायना होनाय जादों। 2 मार्च आरो 4 मार्चनि गेजेराव गुवाहाटी, बदरपुर, लामडिं आरो कामाख्या बायदि स्टेशनाव गोबां लांखारनाय उन्दै गथ'फोर आरो लोरबां दावबायारिफोरखौ बासायनाय जादोंमोन। एनएफ रेलवेनि सिपिआरअ कुपिंजल किशोर शर्माया फोसावनाय फोसावलाइनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला रैखा खालामजानाय सुबुंफोरखौ नांगौ बादियै नेमखान्थि फालिनानै चाइल्डलाइन बिबानगिरि आरो बिसोरनि गार्जियनफोरनो गथायना होनाय जादों। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।